मानो बासायखो? सानस्रि आंहा नोंसोरनि अनगा सोर दंबावो? नों आदा, नों आंनि थाखाय एसेबां दुखु सहायनांबाय। नों बेफोरखौ मानो बिदि बुंदों? आं थांनानै थानो गोसो गैला। Tuh, बेफोरखौ दुखु खालामबाय थाना लाब गैला। फै सानस्रि, न'आव थांसै। लामाया थुंगेबाय आंहा आगाना गुसुं जाबाय जेरै थाङो मिनि जाबाय हालाय हाफायालाय सिलाय लामाया थुंगेबाय आंहा आगाना गुसुं जाबाय जेरै थाङो मिनि जाबाय हालाय हाफायालाय सिलाय हे नों अबंलावरि बोखांफिननाय अनसायनाय गासैनिबो नोंनो राहानिगिरि बोखांफिननाय अनसायनाय गासैनिबो नोंनो राहानिगिरि बोखांफिननाय अनसायनाय गासैनिबो नोंनो राहानिगिरि जाबाय गासिबो जाजोबबाय औ गेदेर जों बोरै गेदेर बेथेर खालामबाय सानस्रि मानोथो एसेबां गाबबाय थाखो नोङो आदा आदा औ बिदिब्ला नोंसोरसो जोंहा न'खरखौ सिलिंखार खालामनाया औ जोंनो ओइ हो
नोंनो साला जोंहानि न'खरखौ सिलिंखार खालामग्राया हेय नोंनो सानस्रिखौ गोदाव सोराव खालामग्राया नोंनो आंखौ रिंकिजों गावस्रा होनाया Ratu ada. Hei! आंखौ निमाहा होदो सानस्रि थौदो सानस्रि सानस्रि थारैनो नोंनि अननाया गोथार नों सासे मानसि महरै मोदायजो रथ' सानस्रि माखौ नायबाय थाखो थौदो सानस्रि रथ' सानस्रि सानस्रि आं नोंखौ गोबां दुखु होफ्लांबाय आंखौ निमाहा होदो थौदो न' थांसै थौदो निजोम नोंहा बेनाव जायगा गैला साला नों सासे बिबायारिनि फिसा Apa? सिरिथा नों जे बुंनो आंखौ निजोमा सोर सासेया औ आं निजोम नों सोरमोनलाय आं खान्थाल नों बै आदा सर'नि फिसाज्ला औ आसरनि फिसाला ओइ नों सोर नों सिनाया फंबाय आं खान्थाल आं बिसोरनावनो दाहोना थाग्रामोन निजोम नों बिबायारि नङा निजोम नोंहाबो सानसे सनानि न'खर दङमोन नों बिबायारि नङा निजोम नों बेखायनो बयजोंबो बिबायारि होनना मुगैजाबाय थौदो जों न'आव थांनोसै नोंनि अनजालु न'खरा दाबो नेनानै दङ निजोम फिसा नों जोंखौ गारनानै दाथां निजोम फिसा नों जोंखौ गारनानै दाथां निजोम फिसा आं फैफिनगोन आयै आफा नों आंखौ गोरोन्थि दासान आफा दिनै सुमना सानस्रिखौ गनायनानै लाबाय आफा सुमना गावनि गोरोन्थिखौ सुद्रायनानै लाबाय Apa? जाबाय दे जोंखौ निमाहा होदो सिखार दे नोंसोरखौ आं दिनै बुजिस्लाबियावनो गोबां दुखु दाहा होबोबाय नोंसोर आंखौ निमाहा होदो फिसाफोर हामबायसै फिसाफोर हामबाय दागाबसै
बेराद आदै जों थांनोसै थांसै नों जोंखौ गारनानै दाथां आंबो थांगोन बिनानाव आं थाबैनो फैफिनगोन नोंसोरल' मोजाङै था आइ आफाखौल' नोङो मोजाङै नाय थाथ'दो बिनानाव आदा आं नोंखौ बावनो हाया निजोम आंखौबो लांफा नोंजों आं नोंखौ गारनो हाया निजोम आंखौबो लांफा नोंजों आंखौ हारसिङै गारनानै थांनाङा निजोम नों अन्नानै रिंकिखौ गावनि खालामनाङा आरो आं नोंखौ गोरोन्थियावनो मादि रायफ्लांखो आरो सोरनिबा फाव फान्दायनो आं नोंखौदि मा गाज्रि गाज्रि राव बुंफ्लांखो सावनानो आंनो गासैबो खोन्थाखौ रोखा रोखा खोन्थाजोबखाबाय नोंनि सोमोन्दै निजोम नों रिंकिखौ गावनि जिउनि खालामनानै लादो औ निजोम नों रिंकिखौ गावनि खालामनानै लादो आंखौ हारसिङै गारनानै थांनाङा मोजाङै थां फिसा मोजाङै रायजो जा इसोरा नोंसोरनि मोजां खालामथों जों न'आव थांगोन